खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। गहपुरनि जयपुराव गुलि गावनाय जाथाय दुथांनि गुलि गावनायजों मिल्कियर मुसाहारिया जोखोम जानो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला मोनसे जुलियाव मिल्कियर मुसाहारिया फैदोंमोन जेराव चन्दन कुमार सुभाष कुमार आरो गुबुन सानै गासै साब्रै सुबुङाबो जुलियाव लेंहरालासे फैदोंमोन। जुलियाव फैनानै ओंखाम ओंख्रिबो जाफैदों। जाखां लोंखां साब्रैनि मादाव सानैया थांग्रोदों आरो गुबुन सानै चन्दन कुमार आरो सुभाष कुमारा थालांदों। नाथाय मिल्कियर मुसाहारिया ओंखाम जाखांनानै दसे गसंग्लांनायावनो उननिफ्राय बिथांनि सायाव सानै दुथांनि मादाव सासेया गुलि गावदों जायजों मिल्कियर मुसाहारिया जोखोम जानो गोनां जादों। जाथायखौ लानानै पुलिस थानायाव गसर होनायनि उनावनो दुथां सानैनि मादाव चन्दन कुमारखौ पुलिसा हमबाय नाथाय सुभाष कुमारा खारनानै दङ होननानै रिपर्टआव मोननाय जादों आरो दासिमबो सुभाष कुमारखौ हमनो हानायनि जेबो खौरां मोनथ'नाय जायाखै। मिथिहोनाय बायदिब्ला गुबैयै चन्दन कुमार आरो सुभाष कुमारा बिहारनि थागिबि नाथाय डिमापुराव फानलुनि फालांगि खालामोमोन। मा जाहोननि थाखाय मिल्कियर मुसाहारिनि सायाव गुलि गावदों ना फालांगिजों सोमोन्दो दङ बेयो दासिमबो रोखा जायाखै। बाक्सा जिल्ला जुडिसियेल कर्टआ साजि एनडिएफबिफोरनो बेल होबाय। 1 लाख सिउरिटि होनानै साजिनो बाक्सा जिल्ला जुडिसियेल कर्टआ बेल होबाय आरो आद्रा थानाय एसे एनै खामानिया जोबोब्लानो बिथांमोनहा उदां अख्राङाव फैसिगोन होननानै फोरमायथिदों उखिला। साजि बेल होनायनि मादाव बा साजि बेल मोननायनि मादाव एम बाथाबो दङ नाथाय एम बाथा बिथाङा उदां जाथ'नाय नङा होननानै फोरमायथिदों। एम बाथा बिथांनिया बाक्सानि अनगायैबो क'क्राझारावबो केस दङ बेनिखायनो क'क्राझार बिजिरसालिनिफ्राय आलदायै बेल रिलिज खालामोब्लासो बिथाङा उदां जानो हागोन। फैगौ 24 अक्ट'आव क'क्राझाराव बेल हियारिं दं बेनिफ्राय जुदि बेल अर्डार मोनोब्ला बिथाङाबो उदां अख्राङाव फैनो हागोन होननानै फोरमायथिदों आरो गुबुन 7 एनडिएफबिफोरा उदां अख्राङाव फैसिगोन होननानै रोखा खालामदों। साजि बेल मोननायनि अनगायैबो एनडिएफबिनिनो सोद्रोमा जायनि मुङा नगेन बिथाङा दा इन्टारिम बेलाव दंखायो। बिथाङा गोदान पेटिशन फाइल खालामदों आरो बेनि हियारिंआ 7 अक्ट'आव जागोन होननानै फोरमायथिदों। बाक्सा जिल्ला जुडिसियेल कर्टनिफ्राय बेल मोननो हानाय साजि एनडिएफबिफोरनि मुङा फारियै बिकुनास नार्जारी, सोमखोर बसुमतारी, लंकेश्वर बर', सन्तोष बर', बिनद मुसाहारि, सुरजय गयारी, राहुल इस्लारी, इनन बरगयारी, जलेश्वर बसुमतारी आरो एनन ब्रह्म गासै साजि बिथांमोनहा बाक्सा जिल्ला जुडिसियेल कर्टनिफ्राय बेल मोननो हाबाय। फोरमायथिनो गोनांदि बिथांमोनखौ माखासे सान सिगां गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय जिल्लानि जोबथेसालिफ्राव लानानै फैनाय जादोंमोन आरो बिथांमोनहा एनआइए केसआव गोलाव समनिफ्रायनो गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव जोबथेजानानै दंमोन। लामा सामा दालां लुनो थाखाय गोलाव बोसोर नांगोन नाथाय हारि माहारिनि खुगायाव मिनिनाय लाबोनो हानायानो बयनिख्रुइबो देरसिन देरहानाय बे खोथाखौ बुंथिदों प्रमद बर' बिथाङा। मख'नो गोनांदि UPPL दोलोआ बिटिआरनि मोन 40 बियाबाव मुलाम्फायारिफोरखौ लोगो हमनाय हाबाफारि लागासिनो दङ। बे लेखायै गसाइगाव हाब्रुबिलाव मुलाम्फायारिफोरखौ लोगो हमनाय हाबाफारि बानजायदों जेराव प्रमद बर'निफ्राय लानानै MP रोनगोरा नार्जारी, मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म आरो MLA MCLA बिथांमोनहाबो बेयाव बाहागो लादों। प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि बड'लेण्डआव गोजोन फैबाय, गासै हारि माहारिनि गेजेराव गोरोबनाय गिदिंबोफिनबाय, रैखाथि आरो जौगानायनि लामाजों थांबाय होननानै बुंथियो आरो हारि माहारिनि खुगायाव मिनिनाय लाबोनो हानायानो बयनिख्रुइबो देरसिन देरहानाय। लामा दालां बानायनो गोबां बोसोर नांगोन। भारत सोरखारानो उदांस्रिनि उनाव दासिमबो लामा दालां बानायजोबनो हायाखै होननानैबो बिबुंथि होयो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि रायजो राजाया जोंजोंनो दं। थांनाय 30-40 बोसोराव रायजो राजाया दुखुआव दंमोन, गिनाय दंमोन। दा बेखौ गैया खालामनो हानायानो देरसिन जौगानाय। मोनसे ओनसोल जौगानोब्ला, सुबुं धोन जौगाहोनोब्ला बेनिख्रुइ देरसिन जेबो जानो हाया होननानैबो बुंथियो बिथाङा। भाइब्रेन्ट बिटिआरनि थांखि बायदियै मावख'फोराव डिजिटाइजेसन जाबाय। ब्लक अफिसनिफ्राय लानानै काउन्सिलाव मोनफ्रोमबो सप्तायावनो मिटिं जागोन होननानैबो फोरमायथियो प्रमद बर'आ। सोरनि देरहानाय सोरनि जेननाय जागोन बिटिसि बिसायख'थियाव। बे समाव बिटिआरआव मोनथाम गोख्रों राजखान्थि दोलोनि गेजेराव नारा नाथार जुजिनाया जागोन UPPL, BPF आरो BJP। देग्लायनि बिटिसि बिसायख'थियाव UPPLखौ बुरलुंबुथुर दैमायाव गारहरगोन बे खोथाखौ बुंथिबाय BPFनि बारग' EM श्याम सुन्दिया बिथाङा।
मख'नो गोनांदि बिसायख'थिखौ लानानै गोख्रों जादों BPF दोलोआ। सुक्लाय सेरफां बियाबाव बिजाथि हास्थायनाय बारग' EM श्याम सुन्दियानि राजखान्थियारि बिबुंथि। बिथाङा बुंथिदों दि BPF सोरखारनि उनाव प्रमद बर'आ साबसिनै खामानि मावगोन होननानै रायजो राजाया सानदोंमोन, नाथाय बे 5 बोसोराव रायजो राजानो गोखै थाइजौ जाहोदों आरो बे गोखै थाइजौखौ आरोबाव बाजाराव फानहोला होननानै रायजो राजाया थांखि लाबाय होननानै बुंथियो बिथाङा। बर' रायजो राजाया आलादा रायजो डिभाइड आसाम 50-50 खौ गोसो गोरबोजों लुबैदोंमोन, नाथाय प्रमद बर'आ गादिनि लबाव आलादा बड'लेण्ड नाङा होननानै दिल्लीयाव सुक्ति खालामनानै फैदों। बेनि थाखाय ब्रिटिशनि रायजो राजाया प्रमद बर'खौ माब्लाबाबो निमाहा होनाय नङा होननानैबो प्रमद बर'नि सायाव गाग्लोबो बिथाङा। केरालानिफ्राय डिमापुर फारसे रेलगारिजों लाबोबाय थानाय समावनो मानसि बुथारग्रा सानै दुथाङा गसाइगाव रेलवे स्टेशन मोननाय लोगो लोगोनो पुलिसनि आखाइनिफ्राय खारदोंमोन। रेलगारिनिफ्राय बाज्रुमनानै सानै दुथाङा खारग'दोंमोन। दा सानै दुथांखौ हमफिननो हाबाय पुलिसआ। रशिद आली आरो सुकुर आलीखौ रेलवे पुलिसआ फिन हमफिनबाय। फोरमायथिनो गोनांदि थांनाय 8 दान सिगां आइनुद्दिन आली, जाय इटा बानायग्रायाव खामानि मावोमोन, बिथांखौ बुथारनानै सुकुर आली आरो रशिद आलीआ खारखुमानानै दंमोन। जाथायखौ लानानै बुथारजानाय नखरनि सोद्रोमाफोरा दुथांफोरनि हेंथायै पुलिस थानायाव गसर होनायनि उनाव पुलिसआ संदाननाय हाबाखौ मावगासिनो दंमोन। बे लेखायै केरालायाव नागिरनानै हमनो हादोंमोन सानै दुथां। बेनि उनावनो केरालानिफ्राय डिमापुर फारसे लानानै फैदोंमोन पुलिसआ। नाथाय डिमापुर फारसे लानानै फैबाय थानाय समावनो गसाइगाव रेलवे स्टेशन मोननाय लोगो लोगोनो सानै दुथाङा पुलिसनि आखाइनिफ्राय खारग'लांदोंमोन। रेलगारिनिफ्राय बाज्रुमनानै सानैबो खारदोंमोन। दा सानै दुथांखौ रेलवे पुलिसआ हमफिननो हाबाय। उदालगुरिनिफ्राय जागायबाय बिटिआर मिशन। बिटिआर मिशननि थाखाय सानबानि हाबाफारिजों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गिबि सानखौ उदालगुरिनिफ्राय जागायबाय। मैयानि सानाव उदालगुरियाव दोलोनि मावथिफोरखौ लोगो हमनाय हाबाफारि लादों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा, जेराव गोबां मावथि आरो रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौबो नुनो मोननाय जादों। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखौनो फोरमायथिदों दि उदालगुरिनि मोन 10 बियाबावबो गेलेगोन आरो गेदेर देरहानाय मोनगोन, बेयाव जेबो सन्देह गैया होननानै बुंथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि जों रावजोंबो सुथुर गैया। बिटिआरआव जौगानाय लाबोनो थाखाय आरो रायजो राजानि गेजेराव गोजोन लाबोनो थाखायसो बे बिटिसि बिसायख'थिखौ गेलेगोन होननानै बुंथियो बिथाङा। MP दिलीप सैखिया बिथाङाबो बेखौनो बुंथिदों दि मिडियाया जेब्लाबो नांलायहोनो नागिरो, नाथाय जोङो लोगोआवनो दङ। प्रमद बर' आरो UPPL जों सुथुर गैया। रायजो राजाया जायनो आशीर्बाद होयो बेनो बिसायख'थिनि फिथाइ जागोन होननानैबो बुंथियो MP दिलीप सैखिया बिथाङा। हादराव फिन गेदेर रेलगारि जाब्रबथाय। मोन 8 दाब्बाया रेल लामानिफ्राय बायजोआव गोग्लैहैदों। गंसे रेलगारिया गुबुन गंसे रेलगारिनि सायाव सौख्रांदों, जायजों गासै मोन 8 दाब्बाया रेल लामानिफ्राय बाहेरायाव गोग्लैहैदों। झारखन्डनि साहिबगन्ज जिल्लानि बारहारवा रेलवे यार्डआव जादों बे जाथाया। अन्थाइ लानानै फैनाय मालगारिया दिदोमै थानाय गुबुन गंसे मालगारियाव सौख्रांदों। जोबोद गोख्रैथिजों सौख्रांदों, जायनि जाहोनाव गं 8 दाब्बाया रेल लामानिफ्राय हायाव गोग्लैहैदों। जायनाखि रेलगारिया अन्थाइ लानानै फैदोंमोन, नाथाय जाब्रबथाय जानायजों गोबां अन्थाइफोरानो हायाव गोग्लैनो गोनां जादों। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सौफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविन्द आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थालमलजी आरो टपिकल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी फेक' सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 6900949900।
दिनैनि खौराङा एसेनोसै खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों